खुलुमबाय। देग्लाय 2021 मायथाइनि हादोरारि फोरोंगिरि बान्था मोननो हानाय केबि देउलकुसि हायार सेकेन्डारि स्कुलनि मानगोनां फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारि बिथांजों मोगा-मोगि लानो नागिरदों। बरायग्रोबाय आरो हामलायथि जासिबाय। गोजोननाय थाबाय। नोंथाङा बे बान्थाखौ मोननानै माबायदि मोनदों? बे बान्थाखौ मोननानै गोजोननायखौनो मोनदों। जे मोनसे फोरोंगिरिफोरनि हादोरनि बयनिख्रुइ साबसिन मोनसे बान्था फोरोंगिरिफोरनो होनाय आरो बे बान्थाखौ गोजोनदों। मोनसे खामानि मावनो मोनसे आरोबाव थुलुंगा मोनदों। बे बुब्लियावनो नोंथाङा फरायसा लाइमोनफोरनो मा बुंदों? माबायदि जों दावगालांनायाव दिनैनि समाव माबायदि जोङो सोलोंथाइखौ लायोब्ला माबायदि जोङो सोलोंथाइ लायोब्ला माबायदि जों फरायोब्ला माबायदि दावगालांनो हागोन बेखौ एसे फोरमायनो। दा बे बुब्लियावनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ आरो आङो बबेखानि गोबां बोसोर फरायसाफोरनि खामानिखौनो मावगासिनो जायो। बायदिसिना इडुकेसन वाइज प्रग्राम सांग्रांथि बेफोरबायदि आरो बेवहाय आङो फरायसाफोरनि फारसे खावलायनाय बेनो जे जिखुनु थासारियानो जाया मानो, गाज्रियानो जाया मानो मोजाङानो जाया मानो, गावनि मावनांगौ खामानिनिफ्राय माब्लाबाबो दोरोदनाङा आरो बेनिफ्राय अरायबो गावबा गावनि गोरबोआव इसिखोमानानै थानाय जायखौ बुङो जों टेलेन्ट, मोजां गुन, बिखौ सायख'नानै खामानियाव बाहायनांगौ आरो बेनिफ्राय जे समा जेरै थिनदों ओरैसो जों खारनांगोन। दा बिनि नोजोरजों नायनानै जोङो सेंग्राफोरा बहुत मावनो गोनां दायित्व दङ। जिहेतु दिनैनि लाइमोनफ्रानो गाबोन जोंनि हादोरनि नोगोरारि जागोन आरो बिनि अनगायैबो जोंहा बर'फोरा ओरैनो खम अनजिमानि आरो गोबां लाइमोनफोरा बड'लेण्डनि आन्दलनाव जिउ गोमालांबाय। मोजां मोजां गोहोगोरा बोलोगोरा साहसिफोरा दा बेखायनो जायफोरा दा हारिनि थाखाय सिलाय बारनो गोनां जायाखै, सिलाय बारनायाबो मोनसे जाबाय संग्राम, मोनसे दावहा आरो लेखा फरायनायखौ मोनसे दावहा होनना साननानै लानांगौ। हारसिङै जोब्राब फरायनाया जानो गारना लोंनो गोनां, मानोना बाराखौ जाबाबो बाराखौ लोंबाबो फरायनो हाया आरो बेबायदिनो गोसो हमथानानै लेखा फरायनायाबो मोनसे जाबाय बिराद ज' मावनायावथ' एसे मावनो गिदिर मोनासै लोगोफोरजों ज'नो जेबायदि साब्रै सेंग्राया खोथिया फुब्लाथाय माब्ला फुखाङो गमखौनो मोना। नाथाय जोङो लेखा फरायनायखौ सोरखौबा लोगो लानानै जोङो बेखौ फरायनो हाया। बे जाबाय हारसिंनो दावहा आरो सासे सेंग्राया मोनसे गोसोआव लाखिनांगोन जे नोंनि लोगोआव किमान मानसिनि सोमोन्दो दङ। किसुमाना सानो आं जौ फाग्ला जाबाय, हिन्जाव फाग्ला जाबाय, मबाइल फाग्ला जाबाय, नोंहालाय मा जादों? नोंहालाय मा जादों नङा। नोंनि लोगोआव नोंनि आइ आफा दंफायो, लोब्बा दोङो, नोंनि बिदा फंबाय लोब्बा दोङो, सम्पर्क दोङो, सोमोन्दो दोङो आरो भागि बंस'नि खोथा दोङो। नों सासे मानसिया गाज्रि जानाय लोगो लोगोनो बेसेबां सातसालाव गोलैगोन। आइ आफा नों जुलि जायोबा नोंनि फिसा फिसौफोरा भाइ बाहागिफ्राबो खस्थ' मोनो आरो बेक्ति समष्टि समाज नांगौ। नों आं लोगो नांनानै मोनसे समाज, मोनसे हारि जागोन। दा बेखायनो जे आरो बेबायदिनो सासे मानसिया गाज्रि जाबा मोनसे समाजाबो बिराद मा जायो, खहा जायो। दा बेखायनो फिसाफोरखौ आङो फरायसा फरायसुलिफोरखौ खावलायो, दा कर'ना जादों, दा बेबायदि गाज्रि मोनसे थासारि फैयोब्ला न'खरावनो जा समाजावनो जा नों मोननै खामानिखौ मावनो हायो। थासारिया गाज्रि, मा फरायनो मा हाबा मावनो। आरो मोनसे जाबाय चेलेन्ज, मा थासारि गाज्रिब्ला आंनि जिउनि थांखिखौ आं आबुं खालामनानैसो गारगोन। दा जेबायदि न'खराव जुदि नों आफाया जौ लोंनानै दावराव दावसि खालामबाय थानाय मोनसे थासारि दङब्ला बेवहाय नों मोननै खामानिखौ मावनो हागोन। आंबो आफा गोदै लोंग्रा जानानै दावराव खालामनो
नङा बोले आं आफा गोदै जौ फाग्ला जाया आं मोजां मानसि जाना दिन्थिगोन थिग बेबादिनो माने दिनै करुना होननानै गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ आं दा नुनानै खोनानानै बहुद दुखु मोनदों किसुमाना एकदम आरो खायसेयाथ' गाहामसो मोनदों क्लास गैया ओरैनानै आरो किसुमानाथ' आरो ओरैबायदि जादों समाजाव माने मा होनदों मबाइल एडिक्टेड जादों ओमफ्राय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङाबा थानो हाया ओरैबायदि जादों ओरैबायदि मोनसे कालचार फैदों दा कालचाराथ' गुड एन्ड बेड कालचार थायोना दा बेबायदियाव मा जादों गार्लफ्रेन्ड किसुमाना लादो बयफ्रेन्ड गैयाबा बिखाखौनो लांदां लांदां मोननानै लायो दानि सेंग्रा सिख्लाफोरा लादो आंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया नाथाय निजेनि खामानियाव थिग दा आरो किसुमाना मा नों गार्लफ्रेन्ड लाबाय होननानै नोङो माने 10 घन्टा 12 घन्टा बिदि रायलायबाय थायोबा जुदि नोंनि गार्लफ्रेन्डआ बोले फन खालामाबा गाज्रि मोनोबा खालि फन खालामनायावसो माने मुखुब थायोबा थारमाने बे नोंनि मोनबो मोजां हास्थायनाय बियो लोगो जानो हाया फ्रेन्ड माने माखौ बुङो जाय मानसिया सुखु दुखु समाव हेफाजाब होयो आरो बिनिफ्राय जाय लोगोआ सासे लोगोखौ दावगानायाव हेफाजाब होयो खिन्थु नों सासे बयफ्रेन्ड लाबाय सासे गार्लफ्रेन्ड लाबाय जानायनि लोंनायनि जिखुनु टाइमावनो खालि मा जादों मा लोंदों रायलायबाय थायोबा नोंनि डिउटिया मा जागोन नों जिउ दानो जा समाव नोङो हर सान जिउ दानो थाखाय दावहा नांनांगोन लेखा लानांगोन बे टाइमाव हर सान जुदि नों रायलायबाय थायोबा मबाइलजों एडिक्टेड जानानै बिजों माबायदि जिउआ जागोन दा बेखायनो जाबाय नै फरायसाफोरनि जिउआ लाइमोनफोरनि जिउआ बेखायनो मोनफ्रोमबो आगानखौ आसलते सानै होनायनि मोनसे सम बे बैसोआवनो मानसिया गावनि जिउखौ फोजोबस्रांनाबो लानो हायो आरो गावखौ दावगाहोनोबो हायो दा बेखायनो बबे खामानिखौ मोजां मोनो बेखौ आरो दहाय बुंनाय बायदि सासे मानसिया नस्थ' जाबानो गाज्रि जाबानो न'खर समाज हारिया तामान जोंहा लस जायो ओरैनो जोंनि फिसाफोरा सासे सानैल' दायो बिनो जुदि नोङो मबाइल पाग्ला जायोबा सासे सेंग्रानि बा सिख्लानि गोरबोआव जोनोम जाया अब्लासिम सोरबा फरायबाबो जेबो खामानि फैया मोनसे सोंनो नागिरदों माने जोंनि गोबां बिमा बिफा दिथागिरिफ्रानो दाबो माने गावनि गथ'फोरखौ बा गावनि माने गथ' गथायफोरखौ जेरैबायदि फोरोंनांगौ जेरैबायदि दिथा होनांगौ बिथांमोना हाजोबा मानोना जोंनि बांसिन बिमा बिफायानो दासिमबो जाम्बा जाम्बि होनना बुंनो हागोन माने गोबाङानो गोजौ सोलोंथाइ मोननाय नङा जोंनि दाबो दिथागिरिफ्रा बा जोंनि बिमा बिफाफ्रा बे समाव नोंथाङा बिमा बिफा जायफोरा फरायसा फरायसुलिफोरनि बिमा बिफा दिथागिरि बिथांमोननो मा बोसोन होगोन दा जोंनि बिमा बिफाफोरखौ बांसिनखौनो जोङो माने दाय होनानै लाब गैया खारन बिथांमोना लेखा गैया गोबाङा आरो किसुमान लेखा दंबाबो आसखान्दा एसे लेखा लानाय आरो किसुमान लेखा थाब्लाबो मा एक्सुवेलि फिसाखौ माबायदि खांनांगौ दा नोङो माला गुबुन स्टेटफोराव माने पेरेन्टिं होनना बुंनाय मोनसे ट्रेनिं जायो जे गथ'खौ माबायदि फिसिनांगौ मा टाइमाव मा जाहोनांगौ मा टाइमाव मा लोंनांगौ मा टाइमाव मा एडभाइस होनांगौ पेरेन्टिं जेरैबायदि बुंदोंना दा नों जिखा आबाद मावनांगौबाबो नोंहा ट्रेनिं लानो गोनां जायो ट्रेनिं लायालासिनो आबाद मावनो मोनबो फिथाइ मोना नों बोले बयलार दाउ फिसिनांगौ नों ट्रेनिं लानांगौ नङाबा बयलार फिसाखौ लाबाय गावबोनो सोब थैजागोन दा बेबायदिनो बिमा बिफाफोरखौ जोङो बेसादफोरखौ दायथ' होनो हाया थेवबो जोङो बे मोनसेखौ आंनिफ्राय खावलायनाय जे दानि जुगाथ' गोदोनिख्रुइ आरो बांसिन गथ'फोरखौ गाज्रि खालामनो हानाय बेसादफोरा ओंखारबाय आरो बेखायनो बांसिन दा सांग्रां जानांगोन आरो बेबादिनो बिमा बिफाफोरा जे 9, 10 मोनबानो खोब रोंबाय ओरैबायदि साननो नाङा आरो गथ' फिसिनाय गथ' खांनायाबो मोनसे हाखाफोरा बुङो साधना माने मा नांथाबबाय थानांगोन आरो दा जोंनि आइ आफाफोरा अधैर्य जायो किसुमाना जि खामो खामथो ओरैबायदि आरो जि खामो खामथो फंनैसो बुंनायनि उनावनो मानियाबा गैला आरो बाथिया माने फरायबा थाथों दा बेबायदि जोंनि आइ आफाफोरा ओंखायनो बिमा बिफाफोरखौ माने मोनथाम बाहागोआव रानदों बेबायदि 1 नाम्बाराव बिमा बिफाफोरा जाबाय एसे जाबाय माने मा होनना बुंदों जे गथ' गथायफोरनो गियान होनो नाजायो मानसि जानो हायागौमानि नांथाबबाय थायो आरो 2 नाम्बारनि बिमा बिफाफोरा मा खालामो तामान रां रुपा न' बांखौ खाना गालाङो खिन्थु गथ'नो गियान सियान होआ 2 नाम्बारा आरो 3 नाम्बारनि बिमा बिफायाथ' मा
जि खालामबा खालामथों भगबाना जि करे करब ओरैबायदि आरो माने गाव जोनोम होनानै गसाइनि सायावसो एगारनाय भाग्य दंबा जागोन दे आंनि फिसाया मोजां दा बेबायदिनो बिमा बिफाफोरनि बिराद दायित्व दङ आं हदाय मिटिंफोरावबो बुङो साधारन दाउ बिमाफोराबो सैमा बिमाफोराबो जे माने जि दिनालागै गावनि फिसाया साबलम्बी सेल्फ डिपेन्ड गावनि आथिङाव गसंनो हाया थारमाने गाव हारसिङै खनजाना जानो हाया थारमाने आबुं गियाना मोनासिमहालागै अरायबो माने मा खालामो फोरोंबाय थायो आरो ओरैबायदि गियान होयो आरो बिसोरनि फिसाफोरा लायोबो बेनि उनाव बाय बिफायाथ' एसेबो सोरजिबाय थायो दा बेखायनो दा नैबे समाव बिमा बिफाफोरा फुरा नांथाबबाय थानांगोन खारन बिराद बे जोंहा मा होनना बुङो डिजिटेल मिडिया मबाइलनि जिथु मा मिडियानि बेखौ जोङो ससियेल मिडिया बे ससियेल मिडियानो दिनै एकदम सेस खालामनो लांगासिनो दङ खारन बेयाव मोजांबो दं गाज्रिबो दङ आरो फिसाफोरा मोजांखौ बासिना नायनो माने हायाबो रोङाबो आरो राइट दं बेखौबो बुजि मोना गतिके जायखिनि बिमाफोरा अलपमान रोंबाय मोजांखौ बुजायनानै बेबायदि गाज्रिबो थायो आरो गाज्रि मावबा बिनि फिसाया गाज्रि बेखायनो आइ आफाफोरनि तामान दायित्व दङ जत्न करिले रत्न पायना मोनो तामान जोथोन लानांगोन नांथाबबाय थानांगोन ओरैनो हगारसारना होबा जेब्लाबो जानाय नङा फांसे फालौ गायबाबो बेखौ जोथोन लाबाय थानांगोन नांगौ टाइमाव इउरिया फिउरिया भिटामिन होनांगोन नङाबा बिनि फिथाइखौ मोनगोन गतिके नों मानसि फिसा खाथिखौ खांनानै फरायसालियाव थांबानो आंनिया गिदिर जाबाय होनना सानोबा जानाय नङा आरो फोरोंगिरिफोरनोबो खुनु लेना देना गैया थांनानै सोङा आंनि गथ'आ फरायनो हादोंना हायाखै बेखौ सोंनाय गथ'जों जफानाय गैया बहुद गामियावथ' बिमा बिफाफोरा मोनाबा थाबायथिंबाय थायो ज' सेरेब जुमाय लोंनानै रायज्लायथिंबाय थायो माला गुबुन हारिनि मानसिफ्रा मोना टाइमाव मोनसे गोजोन थासारि खालामनाय उनाव आलारि बाथि सावना धुप धुना सावनानै साहा थाहा अलपमान लोंनानै माला फिसाखौ नेबाय थायो हरनि 10टा 12टायालागै देहा फाहामफोरा नांगौबा बाहाय गाइखेरखौनो फुदुंना होयो जोंनिया उखा हर जाबाय हाखु दाखु जाबाय दा बेनिखायनो हर खने हर थिखार कथियाथलि होनना बुंदों सोलोंथाइनि आसोल माने खोथाया जाबाय न'आनो स्कुलावलाय बेसेबां टाइम थायो स्कुलथ' बारा टाइम थायाना दा गतिके मैखोम बिबाना जाबाय बिमा बिफानि आरो बे बिमा बिफायानो गथ'खौ माने बांसिन सम मोनो नालाय गथ'फोरखौ मोजां खालामनो थाखाय बिमा बिफानि खालि सारफोरनि अन्थाइ नाजानाय नोंथांनाव मोनसे सोंबावनोसै नोंथाङा दासिम हादोरारि बान्थाखौथ' मोनबाय बेनि अनगायैबो मा बान्था मोनखो नोंथाङा दासिम ओरैनो फोरोंगिरिनि बान्थानि मादाव आं माने 2019 मायथाइयाव आइडल वार्किं टिचार बिखौ इडुकेसन डिपार्टमेन्ट अफ BTC बिनिफ्राय मोनदों बिखौ थारमाने सरकारा इन्सपेक्टरफोरनि दारै होयो बिखौ मोनदों आरो नैबे 2020आव इडुकेसन डिपार्टमेन्ट अफ आसामनिफ्राय स्टेट एवार्ड मोनदों जायखौ माने हारसाफ्रा रायजिक कृति शिक्षकर बटा होनना बुङो आरो सरि बेखौ मोनदों ओमफ्राय देग्लाय भारत हादरनि बयनिख्रुइ देरसिन सोलोंथाइनि बिथिङाव फोरोंगिरिफोरनो होनाय बान्था माने हादोरारि फोरोंगिरिफोरनि हादोरारि बान्था माने नेसनेल एवार्ड टिचार बेखौ मोनबाय जानो घोषणा जाबाय नोंथाङा जाबाय गोबां फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे आइडल सासे माने दिन्थिनेरसोन जासिगोन नोंथांनि बायदि बयबो फल' खालामनो नागिरगोन जायफोर फोरोंगिरिफ्रा दा फोरोंगिरि जानो सानदों बिथांमोना गुन गोनां फोरोंगिरि जानोबा बा नोंथांबायदि सासे मोजां सासे गुन गोनां जेरैबो माने दावगानाय फोरोंगिरि जानोबा बे जायफोर लाइमोनफ्रा माने फोरोंगिरि जानो सानना लानानै दं आरो गोसोफ्राव जायफोरा माने DLED फरायबाय BEd फरायबाय बेखिनिखौ मा बुंगोन बे जोबथारनाय बेखिनिखौनो आं नोंथांनिफ्राय मोननो लुबैयो खोथाया जाबाय बेनो दे माने आं दा गावखौनो मोजां फोरोंगिरि बुंनानै लाया
जिखिनि हागौ बेखिनिखौ नाजादों आरो आं माने जिखिनि हागौ माने मावनो नाजाबोदों आरो बेनो जाबाय जे आं बुंनायल' खोथा नङा बियो बहुत माने गेदेमा सुबुंफोरा इडुकेसनिस्टफोरा बुंलांदों जे मोजां फोरोंगिरि जानांगौबा माबायदि आखल थानांगोन बिनि रोंगौथिया माबायदि जानांगोन दा बेवहाय गुबुन हादरावथ' माला फोरोंगिरिफोराथ' गोबां सिबियो आरो टेलेन्टेड मानसिफ्रा थायो जोंनियाथ' मोनसे बदनाम दंमोन दा बे अलपमान खमिबाय जे साख्रि मोनथाराबा मास्टारबो जायो नांगौ एदेरि फैनायफोरा एसे माबा जाबाय एसे रेसपेक्टआ फैदों मोजां मानसि हाबोना जियानो जाया मानो आं इयुन जोलै जायफोरा फोरोंगिरि जानो नागिरदों बे सेंग्रा सिख्लाफोरनो आरो जोंहा बोराय फोरोंगिरिफोरथ' आंहा मुंबो एडभाइस होनो हानाय आंहा इमान गिदिर गियान गैया बिथांमोनहा गोरोंखा ओरैनो आङो उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोर बेखौनो खावलायो जे जोङो फोरोंगिरिफोरबो जानो थाखाय नाजा मोजां फोरोंगिरि जानो थाखाय नाजा आरो बे जाबाय मोनसे हारि दानायनि मोनसे खामानि खारन फोरोंगिरिफोरखौ बुंदों मा वी आर द मेन मेकार इन्जिनियार होनना बुंदों मानसि बानायग्रा इन्जिनियार गतिके फोरोंगिरि जानाया गोरलै नाथाय आरो फोरोंगिरि जानाया इसेबां गोरलै खोथा नङा मानसि बानायनो दायित्वनि थाखोआव हाबनाय लोगो लोगोनो नों एफा गथ'फोर जिरायनानै दङ बे फिसाफोरनि सायाव बिमा बिफाया इमान सिमां लानानै दङ आंनि गथ'आ थांदों लेखा फरायनो गोदो मानसि गतिके बे मोनसे फिलिंआ फैनांगोन आरो नोंनो बे फिसाफोरखौ हादोरनि लाइमोनफोरखौ इयुन जोलैफोरखौ मानसि दानायनि दायित्वखौ होदों बिबानखौ गतिके जों बिसोरखौ जुदि थार मानसि दानायाव हेफाजाब होनो हायाबा जों एसे दायनि दङ गतिके मोजां फोरोंगिरि जानो थाखाय नाजानांगोन बे जाबाय नों जायखौ फोरोङो बिनि सायाव नोंहा मोजां गियान थानांगोन गोसो गोरबो होनानै नों गावनि खामानिखौ डेडिकेटेड खालामो डेडिकेसन मोनना थानांगोन आरो बेबादिनो इन्टेलिजेन्ट जानांगोन होनना बुंदों एसे सोलोंथाइफोरखौ जौगाखांहोनांगोन आरो आं बिए पास खालामबाय जि फरायदोंमोन फरायनो गारनाय बि नङा गोदान गोदान नलेजफोरखौ नोङो लाबाय थानांगोन होमबासो गथ'फोरखौ थारमाने इन्टारेस्टेड खालामनो हागोन मटिभेट खालामनो हागोन खायसे फोरोंगिरिफोरा फोरोङोबा सेन्टार न'खर आरो माने बेबायदिनो इन्टारेस्ट मोना दा बेबायदियाव माने जोङो अलपमान नाजानानै जोङो माने स्टाडि खालामनानै सासे मोजां फोरोंगिरि जानांगोन जिखिनि गुननि दरकार दङ बे गुनफोरखौ जोङो बजबना लानो हायो आरो सोलोंना लानो हायो आरो गोजोननाय थाबाय सारनिसिम नोंथाङा दान्दिसे सम होनायनि थाखाय